Hai Pak. Halo logoफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ नै दिनैबो मोनसे गोदान ब्लग लानानै फैलायबाय नोंथांमोन सिगाङाव दिनैबो मोसानो थांनो ओंखारलायबाय बेखौनो एसे ब्लग बानायनोसै आरो लोगोफोर देलाय दख'ना गानखांबाय नै ओमफ्राय खानायखौ खाननांगौ खानायाबो रानाखै ओमफ्राय दा ओंखारलांनोसै ओमफ्राय थाइगिर खाजि जानो नागिरदों दाख्लै गामिनिफ्राय लाबोनाया बिराद गोदै थाइगिरा खाजिखौ जानानै थांसै नै थांनो ओंखारबाय बिमा फिसा थांसैलाय बाबायाबो थांफागोन नमिया नै नमिया थाङा नै बेलेग दख'नाखौ गानबाय थांसै नै बाबायाबो बाबा माबा बुंदो दे नों बुंग्रो नै जोंबो दं लोगोफोर दाख्लै दुइयाव जों खालामखादों फार्स्टआवनो आं दङ होनदोब्रा 13थि बोसोरारि रंजालि बैसागु फालिथाय नै बैसागु मोसाग्राफ्रा नै दिनै बुरजासिन मानसिफ्रा बिबार बागाना जि मोजांखा ओमफ्राय नै मोसाग्राफ्रा मैया मोसानो फैनाय न'खराव नै कप' बिबार नै कप' बिबारा जि मोजां नै मोसानो थांग्राफ्रानो मोनालायबाय दाबो माखासेफ्रा फैयाखैनो दाबो नै बिस्रानाव थांनो नागिरदों दिपेन्दा मोनानाव जों खेबसे आलासि जाफैनायाव आंहा भिडिअ खालामनांगौ नै मोसाफैबाय बगि ओमफ्राय न'खरसेनाव मोसाखांलायबाय गाहायाव फैदों जों बेलेगाव थांसैलाय फैदा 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 नै ओमफ्राय बिस्रानाव मोसानो फैलायबाय न'खरसे बेलेगनाव ओइ सानैजों मोसालाय ओइ बिसोर सानैजों मोसानाय
थान्दा लोंनो अ सारसोथ' बिसोर दसे नोङालाय बक्सखौ लोंगोन आरो जोंबो नै थान्दा लोंसै नै जोंना बोरायना स्टाइला सिङाव लंपेन्ट सायाव गामसा गोजान थांलाय आसमन बायदि नुयो बोरैबा नायबा आसमल रासमन मुस्लानिया आंलाय आसमलखौ होनदों मियाखौ ओमफ्राय मायाव फैलायखो जों मोसानो एकदमबारे जोंना मोनालायबाय नै मोसानायानो जोबला दाबो नै थान्दा लोंसैलाय जोंहा मोसानानै मेंबाय नै बै मालिकनिया बै सानाव मोसानो फैदों नाखाय लोङा नाखाय आखायाव हमना बोला फैयाखैनो Get
Oh, sudah mau apa? Nah, Ibrahim makai barna fake juga. Wow, hayu deh. Dokona kau isi puiko. Hayu lai. Hayu, dokona aku puiko. Di tamne. Iya, usah mau jadi. Này, mưa nào bay chứ nào bây sao cơ mà khi nãy ta vẫn dùm nước lạ.